माने सानसे जे आं बेबायदि मेथाइ खनगिरि जागोन होननानै आं आवगायबोआखैमोन खिन्थु रायजोफोरा जेरैबायदि माने अननायखौ होबाय माने गोसो गोरबोजों आङो जोंनि बर' रायजो राजा बिथांमोनखौ आं साबायखर बावो आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोंनि क्राउडखौ नुनानै स्पेसियेलि बिराद माने मोजां मोनदों आरो जेरैबायदि अडियन्सफोरा सापर्ट खालामदों अननाय होदों बेनि थाखाय आङो जोबोद साबायखर बावहरदों आरो लोगोसे बे अपरचुनिटिखौ होनायनि थाखाय दिनै बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव आंखौ बेवहाय लिंहरनायनि गुबैयानो जाबाय सानमनजय बसुमतारी सार बिथां आरो बिथांमोननि टीम बिथांमोना बे प्रग्रामाव जोंखौ इनभाइट खालामदों बिथांमोना अर्गेनाइज खालामदों बेनि थाखाय आङो जोबोद साबायखर बावहरदों बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय बे अपरचुनिटिखौ होनायनि थाखाय जेरैबायदि आङो गिबियावनो जेनेबा मेथाइ खननायाव आंहा गोसो दा बेनि थाखायनो आङो दा मेथाइ खननायाव आङो माने सानसे जे आं बेबायदि मेथाइ खनगिरि जागोन होननानै आं आवगायबोआखैमोन खिन्थु रायजोफोरा जेरैबायदि माने अननायखौ होबाय माने गोसो गोरबोजों आङो जोंनि बर' रायजो राजा बिथांमोनखौ आं साबायखर बावो आरो आङो जेसेबांखिनि हायो जोंनि बर' फिल्म जगतावल' नङा बाहेरावबो आङो जुदि अपरचुनिटि मोनोब्ला आङो जोंनि बर' हारिनि थाखाय आङो मेथाइनि गेजेरजों आं खामानि मावलांनो आङो गोसो दङ दायोथ' आं बुंनो सानो दे मेथाइनि गेजेरजों केरियार दानाया जोंनि बर'नि गेजेराव एसे गोरा बर्थमान उनफोराव जोंनि दा आं नङाब्लाबो जोंनि इयुन जोलैफोरा निस्सय हागोन होननानै आङो आसा खालामदों जोंनि बर' रायजो राजा बिथांमोनानो माने सापर्ट खालामनांगोन आरो गिदिर गोलावफोरा एसे अपरचुनिटिसफोरखौ होनांगोन आरो माबायदि जौगानो हायो बेफोराव एसे माने नोजोर होनांगोन होमब्लानो जोंनि बर'नि गथ'फोराबो जोंनि मेथाइ खननायाव आवगायलांनो हागोन आरो केरियार दानो हागोन होननानै सानो दा बर्थमानखौ आं मोनथिथ'ला दा आंहा माने एसे आलदायावबो एसे गोसो दङ जे एसे फिसाब्लाबो साख्रि मावनायनि गेजेरजों गावनि आङो मेथाइ खननायखौ आङो लाखिनो माने गोसोआव दङ आरो नङाब्ला आरो गुबुन माने आलदा साख्रि मावनानै थायोब्ला माने मेथाइ खननायाव एसे माने आलदा माने गोसो होनायाव एसे खस्थ' जाहैयो खिन्थु लाइफखौ दानोब्लाथ' माबा मोनसेब्लाबो मावखानांगोन नङा होमबा दा बेनि थाखाय आंबो नाजाबाय थादों आरो बेनि गेजेरजों आं मेथाइ खननायखौ माने लाखिबाय थानो आङो निस्सय नाजागोन आरो बैसागुआ जोंनि बैसागु होननानै बुङोब्ला बेवहाय जोंनि बर'नि आगु फोरबो बैसागुआनो जोंनि बर'नि रायजो राजा बिथांमोनानो जों बयबो जोंनि बैसागु फोरबोखौ एकदमबारे लाखिनाया माने जोंनि बयनिबो दायित्व दा माने बैसागु होननानै बुङोब्ला जोंनि बाहेरनि रायजो राजाफोरा जुदि बैसागु होननानै बुङोब्ला जोंनि बर'खौनो गोसोखाङो नङा होमबा हारिजों जोंहा बिराद माने गोथौयै सोमोन्दो दङ जोंनि बैसागु बोथोरा थ' बैसागु बोथोरखौ जों अरायबो जेरैबायदि जोङो दायो गाजा गोमजायै माने फालिबाय थायो जोङो माने जिउ जोबजासिम जोंनि इयुन जोलैफोराबो माने जोंनि इयुन जोलैनि आरो बिनि माने उननिफोराबो माने बैसागुखौ माने फालिबाय थानाया जोंनि बर' हारिनि थाखाय बिराद गोनांथार आरो फालिगोन होननानै आङो मिजिंथियो